Hi, welcome back to my YouTube channel. मोनसे गोदान भिडिअ मोनसे लानानै फैदों। भिडिअआ जाहैबाय दासान्दि माखासे गोबां भिडिअ भाइराल जागासिनो बेफोरनि सोमोन्दै माने आं एसे बुंनो सानदों। जाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, जायखौ साबस्क्राइब खालामो, लाइक शेयार खालामदों, बेफोरनि भिडिअआनो गोबां भाइराल जागासिनो। साननो थाङोबा माने साबस्क्राइबखौनो साबस्क्राइब खालामनो गोसो जायो। जेबो बुजिनानै मोनला। भाइराल भिडिअ इउटुब खेंनाय लोगो लोगो बिसोरनिल' माने आं थांखिनानै बुङा, गासिबो इउटुब नायग्राफ्रानो मिन्थिखायो जे नुखायो, इउटुब खेंनाय लोगो लोगो नुखायो। नाम थांखिनानै बुंनानै जेबो लाब गैया। थाब प्रमोशन, थाब लेभेलाव दावखोनोब्ला गाज्रि ब्लग खालाम, थाब प्रमोशन जागोन। भाइराल खालाम, थाब प्रमोशन जागोन। नाथाय बे डाउनाव गोलैनोबो बारा टाइम नाङा। मोजां ब्लग खालाम, गोबाव सम नांगोन आरो गोबाव सम लास्टिं जागोन, बे बाथ्राया थार। नाथाय माखासे बर'फोरनि गेजेराव ओरैबायदि भाइराल जागासिनो, माखौ लानानै बिदि भाइराल खालामो? थार ना माने थार नङा, बेखौ बुजिनानै मोनला। आरो आं बेखौनो बुंनो सानो, गोबां इउटुबारफोर दङ, गोबां गोदान चेनेल खुलिदों। आंनि चेनेलाबो गोदान, बारा गोबाव जायाखै आं चेनेल खुलिनाया, इउटुबाव हाबनाया। नोंथांमोनखौ बुंनो सानो आङो, जेसेबां इउटुबारफोर दङ, जायफोरा भाइराल खालामग्रा, बेफोरो सानै हयै भाइराल खालामो ससियेल मिडियायाव, ना ओरैनो ब्लगआ थाब देरथों, थाब साबस्क्राइब मोनथों होननानै आपल'ड खालामो भिडिअ बानायनानै? जेबो हमना मोनला। आङो माखासे इउटुबारफोरखौनो बुंनो सानो जे भाइराल खालामैनि सिगां सानै हयै माखासे हारिनि मान सन्मान, गावनि बिब' बिनानाव बा गावनि हारिनि सन्मानखौ सानै हयै साननानैसो भिडिअखौ ना नंगौना नङा, ना थार नङा, सैथो, बेफोरखौ उन सिगां साननानै भिडिअखौ आपल'ड खालामनांगौ। ओरैनो माने आबां जाबां आपल'ड खालामबा जानाय नङा। माखासे बिराद बर'फोरनि गेजेराव माखासे भाइराल मथथे इउटुबखौनो माने आङो खेंनानै नायनो गोसो जाया। बेफोरबायदि समयसा जानानै फैदों। नोंथांमोन जाहाथे सानै हयै भाइराल खालाम। माखासे दा जाखांफुनाय माखासे सेंग्रा सिख्ला गोबां इउटुब खुलिनो हमदों, गोबां इउटुबाव माने थाखा मोनो, इउटुबाव फैसा मोनो होननानै गोबां चेनेल बानायनानै नाबां जाबां भिडिअ माने ब्लग खालामनानै हगारो। ब्लग खालाम, गाव खस्थ' खालामनानै ब्लग खालाम। ब्लगआ मा? गाव थांनाय बाजैनो ब्लग जायो, गावनि ओंखाम जानायावबो ब्लग खालामनो हायो, बा बेरायनायावबो ब्लग खालामनो हायो। माने गावनि सायाव दिपेन्स खालामो भिडिअ माने ब्लग। नोंथांमोन, आं बेखौनो बुंनो सानो, ओरैनो माने नङैफोरखौ भाइराल खालामनानै लाब गैया, बा नंगौ नङा बे ओरैनो थार मोगथाङाव माने सानसेबाबो जाखांनानै फैखायो। बेफोरखौ माने भाइराल खालामनो जेबो गोनांथि गैया। भाइराल खालाम, मोजाङैनो थार, माने न'आव जाबाय एडिटिं खालामलाबायनानै सोरनिबा फट' बबेबा होनानै माखासे जायफोर बाथ्रा बुंनानै बेफोरखौ भाइराल खालामोबा बे ब्लगआ बारा गोबाव लास्टिं जाया, गावनो सानसे लाजिनांगौ जायो। अके, आं बेखौनो आंहा बुंनायनि बारा एक्सपिरियेन्स गैया, होमबाबो बुंबाय। नोंथांमोना माबायदि मोनगोन? नोंथांमोना नायनो गोसोबा नायदो। थेंक इउ।